हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय लोगोफोर आरो दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नायनानै जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो भिडिअखौबो लाइक खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय लोगोफोर आं दाबसे जायगायाव थांदोंमोन दा मोनाबोलायलायबाय मोनसे खामानि दंमोन सासे लोगोनियावहाय बेखौ माने आं हेल्प खालामनो होननानै आङो थांब्रबदों आरो खामानि रोंब्रबैखाय दा बेवहाय एसे मोनाबोलायलायनानै आं दिनै सानसे माने भिडिअखौनो खालामनो मोनलायलायासै आरो दा ओंखायनो आङो मोनाबाबो दायो खालामबाय दान्दिसे समबाबो माने भिडिअ खालामनानै हगारब्रबनोसै होननानै आं गोसोखांब्रबबाय आरो दा मोनाबाय लोगोफोर एम्बु गाबस्रावजोबलायलायबाय माने बोरमा गाबग्रा एम्बुफ्रा बिराद दावराव गाबगासिनो दंथारो अखा लेंहरबायनानै दुब्लिफ्राव अखाफ्रा रानस्रावजोब्बाय नालाय गोरान जाथारबाय ओंखायनो बेसाराफ्रा गारमा रानखांलायनाय बोरमा गाबग्रा एम्बुफ्रा गाबख्रावगासिनो दङ। मानसिफ्रा खोथिया फुनो ट्रेक्टरजों एवखाजोब्बाय खोथिया थिलिफोरखौ नाथाय दैयानो गैया आरो दा दै नेलायलायगासिनो दङ दैयानो गैया अखाया माला हागोन बेनि खुनु जेबो सिमायानो गैया नालाय दा ओंखायनो बाहेरायाव जोबोद दावराव एम्बु गाबनायनि ओंखायनो आङो न' सिङाव दसे खालामबाय आरो बेनिफ्राय लोगोफोराहाय एसे माने गगा मोननो नागिरदों माने गन्थं खोलाबगासिनो दङ गुसु गुसु माने मोनायावहाय एसे खामानि मावनानै दुगैबाय थानाय जादोंमोन ना ओमफ्राय दै बिराद गुसु गुसु गांनानै लोंदोंमोन दासान्दि माने गरमबो जादोंमोन नालाय बिराद दै गांनाय माने गरमा बांद्रायबो नङाब्लाबो दै गांनायमोन आरो गरम सम ओमफ्राय अखा दोमैलाबाय थानाय बिदिबो जादोंमोन दा बेवहाय बे दै गुसु लोंबाय थानायखायसो जाखो ना मोना दुगैबाय थानायखायसो जाखो हमनो हाला आरो बिराद माने गन्थंआ खोलाबगासिनो दं दा बेखायनो आं नैबे ड्रपखौ लाबाय थारमाने नैबेहाय माने नैबे ड्रपआ लोंनांगौ आरो बिराद माने दैजों लगायनानै लोंनांगौ बेखौ थुलसि ड्रप होननानै बुङो बे गारमा खोलाबनाय गन्थं खोलाबनाय गासिबो बेजों मोजां मोनथारो आरो दा बेखायनो आङो दैजों लगायनानै लोंबाय दै गांखादोंमोन नालाय दा बियो लोंखांनानै दा मोनायाव आराम मोनसिगोन आरो दा बायद'था आं गगा मोननायखौ सुखुथारा थारमाने गगा मोननाय होननाय बुस्थुखौ आङो एखेबाबो दिगदार मोनथारो जानो लोंनो थावनायबो मोना बेनिफ्राय जेबो माबानाय मोना आरो दा बेखायनो आं बेखौ लोंबाय आरो बेखौ लोङोब्ला जोंनि गन्थं खोलाबनाय गन्थं मेवनाय गारमा खोलाबनाय थावा मोननाय बेफोरो माने स्रां जायो आरो ओंखायनो बे ड्रपखौ आं लाबाय। दा फारसेथिं फिसाजोआबो लेखा फरायगासिनो दङ लेखा लिरगासिनो दङ आं दिनै फोरोंनोनो मोनासै आरो दिनै फोरोंनो मोनासै हारसिंसो लिरगासिनो दं फरायगासिनो दं आरो नै बिथिंजाय फिसाजोआ फरायगासिनो दं नै दायो मा फरायदों माथो सावगारिसो आखिबाय थादों मा जानांगौ जाखो बिदिजोंलाय क्लासनिया लेखा बरनदों थारमाने दहायनिफ्राय फरायदों आं थाफानो मोनासै नालाय दा माबा नै मानसि मोनसेसो दे बेखौ फरायदो नै मा आखिदों माबा गोदोना जेरदोंसो मानसि आखिगासिनो दं मोजां फराय आं दिनै फोरोंनो मोनासै सौरायनि मोजां नाङा आंनो थाब फरायनो नाजा गाइखेर खर' मोनोब्ला नाङा आंनो लोगोफोर नै जोङो दायो बेवहाय सिमेन्टनि खुन्थिया बानायनो थाखाय रेडि खालामदों दा बेवहाय आङो लोगोनियाव फैब्रबदों बे लोगोआ खामानियाव एसे आख' फाख' जानाय रोंजोबैखाय माने आं हेफाजाब खालामनो फैब्रबदों आरो बिथांनियाव दा नै बहायबाय बोरमाखौ न' लांदां ओरैनो लुलाबायनो होननानै बेवहाय माने खुन्थिया बानायदों आरो दा बेवहाय माने बोरमाफ्राबो एसे रेडि दंखायोखाय रोंजोबैखाय माने लेंहरनायखाय आं बेवहाय हेफाजाब खालामनो फैदों दा नै गासैबो रेडि जाजोब्बाय दा बियो मस्लाखौ लगायगासिनो दं जोङो मस्ला लगायबाय दा लुसननांसिगौ आरो दा ग्रोब ग्रोब बिदिनो लुसनलांबाय थासिगोन मस्ला लगायनाया जाबाय नालाय गोबां बानायबावनांगौ दङ नालाय
नै दायो जोङो लुनोसै गासैबो रेडि जाजोब्बाय दा लुसननांसिगौल' नालाय सासे रोगाग्रा सासे लुसनग्रा जानोसै 7 फुट लुसनबाय जोबोद थाब थाब हायो आरो सानैबा दा बेबायदिनो सासे लुग्रा सासे नारसोग्रा बेबायदि खालामलायबाय जोङो दायो बोथोराबो बांद्राय सान्दुंद्रायबो नङा गरमद्रायबो नङा अखा हाहांहां दोमैहां सान्दुं दुंलाय बिदि जाबाय थादों बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबथ'नोसै फिसाजोआबो लेखा फरायबाय थादों नालाय आं एसे नायफानोसै जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर जासिहरबाय गोसो गोरबोनिफ्राय आरो जाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों बिथांमोनखौ आङो लाइक खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय दा बिदिब्ला लोगोफोर दोनथ'बाय नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय